কৈছোঁ আপোনালোকৰ ওচৰত আজি গুৰুত্বপূৰ্ণ মই কথা কৈছোঁ BPF দলৰ প্ৰেচিডেণ্ট হৈ পেলাই BPF দল সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ পেলাই BPF দল গঠন হৈছে অকল বড়ো জাতিৰ কাৰণে নহয় সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ পেলাই আমি BPF দল কৰিছোঁ আৰু গঠন হৈছে আৰু সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে এই BPF দলে কাম কৰিছে আৰু UPPL বা আপচু নেতাসকলে যেটো ইউনিফিকেশনৰ কথা কৈ আছে এইবিলাক লাভ নাই যদি ইউনাইট হ'ব লাগে BPF দলে ইয়াত এগ্ৰি আমি আগুৱাই যাম UPPL চৰকাৰ এৰি পেলাই আহক এই UPPL দলটো ভাঙি যাওক BPF দল ভাঙিবৰ কাৰণে ৰেডি আছে আমিও আগুৱাই যাম একটা দল বনাম আগুৱাই আহক এনে মুখেদি এই মোবাইলত এই টিভিত কৈ থাকি লাভ নাই সরকার এরি পেলাই আহক আহি পেলাই দলটো ভাঙক BPF দল এগ্রি আছে দলটো ভাঙিবৰ কাৰণে আৰু আমি একগোট হৈ পেলাই একটা পার্টি বনাম বাস সব সংকট এইবিলাক খুদিবই নালাগে সংকটত থকা কাৰণেতো এইবিলাক বাহানা কৰি আছে যে ইউনাইট হ'ব লাগে কেনেকৈ ইউনাইট হ'ব ইউনাইট যদি হ'ব লাগে আপুনি সরকাৰে এৰি পেলাই আহিব লাগিব ইয়াৰ পিছত দলটো ভাঙিব লাগিব BPF দলৰ আগুৱাই পেলাই দলটো ভাঙাই দিম একেটা সরকারটো নহয় একেটা পার্টি আমি বনাম বাস হৈছেতো রাষ্ট্রীয় দল আৰু যদি দল ভাঙাব নোৱাৰে সরকাৰে এৰি পেলাই আহক যদি দল ভাঙাব নোৱাৰে সরকাৰে এৰি পেলাই আহক UPPL 20টা BPF 20টা কিলিও বাস হৈছে मानगोनां रायजोफोर भिडिअ क्लिप्सखौ नुनो मोनदों बिनि सोमोन्दै एसे उनाव सावरायहैगोन जे UPPL दोलोआ मा बुंखो दम दंना गैया बिथांमोना दोलो नागारनायनि BJP खौ नागारनानै फैनायनि बा सरकार सिफायनायनि बिनि सोमोन्दै जोबनाय फारसे सावरायहैगोन बिनि सिगां एक्स बोडो भलन्टियार फोर्स UTO गासै मोनथामसो अर्गानाइजेशनफ्रा लोगो लानानै दिल्लीयाव बड'लेण्डनि थाखाय मेम'रेन्डाम हैदोंमोन आरो बे मेम'रेन्डामाव मा माखौ लानानै होनाय जादों आरो बियो बेसेबांसिम आवगयदों जोंनि बड'लेण्डआ बा रिजिमेन्टआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअआ जोबजासिम नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै नोंथांमोनखौ हांख्रायनानै लाबोबाय नोंथांमोना नुजाफैबाय नोंथांमोन मिडियासिम जोंनि एक्स एक्सप्लोरनिफ्राय साबायखर थाबाय जाय हक जोङो दाखालिनो 21 जुलाइ खालिनो जोङो दिल्लीयाव डेलिगेसन हिसाबै थांदोंमोन जों बेयाव मोनथाम आफादजों थांनाय जादों अल बड' एक्स भलन्टियार फोर्स बेनिफ्राय अल इन्डिया बड' नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड बेनिफ्राय यूनाइटेड ट्राइबल अर्गेनाइजेशन अफ आसाम बे मोनथाम संगठनजों ज' जानानै जोङो नै दाख्लै 31 जुलाइ खालि जोङो गभर्नमेन्टनि माने इन्डियान ल' मिनिस्टार बिथां राम मेघवालखौ बिथांनि चेम्बारावनो लोगो मोनदों फुंनि 9:30 आरो बिथांनो जों मेम'रेन्डाम होनाय जादों बे मेम'रेन्डामाव जोङो बर'फोरनो जे गोदोनिफ्रायनो माने जुग बोसोरजों बर'फ्रा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय आन्दलन खालामबोदों बे आन्दलननि जोंनि बड'फा रबीन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायनि जोंनि बे सेकेन्ड फेज आन्दलन बे सेकेन्ड फेज आन्दलनाव जोङो सेपारेट स्टेटनि थाखाय बिथांनो आखाइजों आखाइ लाइजाम होनाय जादों मेम'रेन्डामखौ होनाय जादों आरो बिथाङा जोंनि एसुरेन्स होदों जों बिथांखौ बुंदों नोंथाङा थाबैनो बर' समस्यानि थाखाय बर'फोरनि प्रब्लेमनि थाखाय जिथु जों बड'लेण्ड डिमान्ड होदों बे बड'लेण्ड इस्युनि सायाव थाबैनो नोंथाङा हम मिनिस्टार आरो प्राइम मिनिस्टारखौ माने खावलायनानै ट्रिपार्टाइट टकनि थाखाय नोंथाङा जोंनो मोनसे परिबेस खालामना होनांगौ बिथाङा जथेस्थ' रेसपन्स होदों जोंनि बाथ्राखौ आरो दा जोंनि डेलिगेसननिफ्राय मेम्बार सानैसो दिल्लीयाव दंबावो जों गाबोन सबफोरनो माबा मोनसे जोंथ' आसा खालामदों मोनसे पजिटिभ माबा रिजाल्ट मोनगोन होननानै जाय हक जोंनि डेभेलपमेन्टआ बेखिनियानो जोङो एक्स बड' भलन्टियार फोर्सनि गासैबो मावथि आरो जोंनो जायफोर अनसुंथाइ रां हरदों बिथांमोननि जिउ देहा सोलेर आरो न'खरा जाहाथे गोजोनै सान्थियै थायो बिनि थाखाय आं बिथांमोननिसिमबो
इसोरनि सायाव आर'ज खालामनानै आं गासैबो बर' माहारिनि थाखाय जोङो जोंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरदों आरो बे डिमान्डआव जोंहा दङ नाम्बार 1आव संकसनिफ्राय सदियासिम बुरलुंबुथुरनि साहा लानानै गंगार हाजोसिम बे गासैबो माबाखौ लानानै जोङो 1 नाम्बाराव बड'लेण्ड स्टेटनि थाखाय डिमान्ड होदों आरो नैथियाव दङ कार्बि आंलंनि बर'फोरखौ ST हिल्स हिसाबै मर्यादा होनांगौ 3 नम्बराव दङ बर'फोरनि थाखाय केन्द्र सरकारा मोनसे आलादा बड' रेजिमेन्ट खुलिना होनांगौ बिनिफ्राय 4 नम्बराव दङ बुहुमनि बर' जेरावखि थाया मानो बे बर'फोरनि थाखाय केन्द्र सरकारा बर'फोरखौ रैखाथि होनांगौ बेखिनि मोनब्रै डिमान्डखौ लानानै जोङो मेम'रेन्डामखौ होनाय जादों आरो मेम'रेन्डामखौ जों सिगाङावबो डिसेम्बर मासाव होनाय जादों आरो नै दाख्लै एप्रिल मेआवबो मोनसे होनाय जादों ओमफ्राय जोङो नै थांनाय नैबे साननै सिगां 31आवबो बे सेपारेट स्टेटनि थाखाय जोङो मेम'रेन्डामखौ होनाय जादों आरो जथेस्थ' जोङो डेभेलप जादों जों जथेस्थ' आसा बायदि बेनिखायनो उननि बेलाफ्राव रायजो राजाया मिथिगोन जे एक्सप'नेन्सियेल कर्सआ हारिनि थाखाय मा मावनो थांदों बे रिपर्टखौ नोंथांमोननि थ्रुयैनो डेभेलपमेन्टखौ नोंथांमोननि थ्रुयै जों रायजो राजानो फोरमायहरबाय थागोन आरो खिन्थाहरबाय थागोन नमस्कार गोजोन्थों नुनो मोनबाय नोंथांमोना बिथांमोन खामानि मावनायनि सायाव बा बड'लेण्डखौ नोंथांमोना लुबैना लुबैया बिनि सायाव कमेन्ट्सआव लिरनानै हरबानो जाबाय दा फैदो जोंहा आसल गुबै खोथायाव BTC इलेक्सननि बा BTCनि राजनितिक कन्डिशननि सायाव खौसेथिनि बाथ्राखौ दिपेन बर' बिथाङा बुंदोंमोन एबसुनिफ्राय हाग्रामा महिलारी बिथाङा बुंबाय बिभिन्न दल संगठनफ्राबो बुंबाय माखासे बिराद गोबां संगठनखौ लानानै एबसुआबो सावरायखांबाय UPPLआबो बुंबाय हाग्रामा महिलारी बिथां सारनिफ्रायथ' क्लियार प्रमद बर' बिथाङाबो बुंबाय नाथाय दा सोर खुगायावल' बुंदों खौसेथि जानो सोरहा साहस दं सोरहा साहस गैया बियो दिनै दुध का दुध फानि का फानि जाहैबाय हाग्रामा महिलारी बिथांनिफ्राय स्पष्ट क्लियार खौसेथिखौ थार ओंथियाव जुदि लुबैमारदोंब्ला आं दिनैनो नैबे समनिफ्रायनो BPF दोलोखौ सिफायनो राजि BPF दोलोखौ सिफायदो नोंसोरबो UPPL दोलोखौ सिफायनानै फैदो ज' गोदान मोनसे राजनितिक दोलो दानोसै खौसे जानोसै बास दा बाथ्राया ओंखारबाय जोंहा हाग्रामा महिलारी सारनिफ्राय नाथाय UPPL दोलोनिफ्राय दासिमबो जेबो ओंखाराखै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो ओंखाराखै मानोना बिथांमोनाव साहस गैया दल सिफायनानै नागारनानै फैनानै खौसे जानो बिसोरनाव दम गैया खालि खुगायावल' बुंदों बानसावदों राजखान्थियारि लाबालाब लानो नागिरदों प्रमद बर' बिथाङा UPPL दोलोआ आरो हाग्रामा महिलारी बिथां सारा मोनसे अपसन होबावबाय जुदि दलखौ सिफायनो उसुबिदा मोनोब्ला दलखौ जुदि UPPL दोलोआ प्रमद बर'आ सिफायनो हायाबा सरकारखौ नागारदो जा सानसे दंबावो MCC मडेल कड अफ कन्डाक्ट जानो बिनि सिगां नोंथांमोननि सरकारखौ नागारदो सरकार नागारनानै फैदो 2020 टिकेट फोसावखांबा मालाय मा जानो हाग्रामा महिलारी सारा खोथा होदों जे खोथा होदों बिथाङा बेखौ मावगोन फैदो 2020 रानलायसै बिनि थाखायबो बिथांमोना राजि गैया बिनि थाखायबो बिथांमोना दम गैया गोहो गैया सरकारबो नागारनो हाया दोलोखौबो सिफायनो हाया दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिनि सायाव जेबो बुङाखिसै अब्ला नायदो सोर बानसावदों खौसेथिखौ सोर थार ओंथियाव लुबैयो थार ओंथियाव सोर लुबैया दिनै रायजो राजाफ्रा मिथिनो मोनबाय दा UPPL दोलोआ माबादि राजनिति खालामदों बेखौबो नोंथांमोना रायजो राजाफ्रा मिथिनो बाखि गैला आरो दिनै बिथांमोना देरहानायनि खुनु परिस्थितियाव गैया BPF दोलोआ 100% सरकारा एबसुलुट मेजरिटि लानानै दागोन बियो रोखा जाबाय आरो बिनि सायाव नोंथांमोना मा बुङो लोगोसे UPPL दोलो प्रमद बर' बिथांनि सायाव नोंथांमोना मा बुङो थारैनो बिथांमोना जे खौसेथिखौ लुबैमारा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिनि सायाव जेबो बुङाखै बेखौ लानानै नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ